Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ आङो ब्राउन आइज मिउजिक भिडिअनि बिहाइन्ड दि सिन मा दिन्थिनो हायो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन स नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो टु द भिडिअब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो এতিয়া হৈ গ'ল ओके I just realized I've built walls a mile high to protect my heart. কি খাতা দেখা পাব চলি তু খাতাই করছো দে হয় না ভয় লাগি গেছি মোর কানত লাগবো বলি হা गोसोम कालार so ओमफ्राय माबाया मा होनो मा कालार मोनलाय र' माबा ए जोंनाय गोनां ओइ नोंनो होनाय होनना बुंनाया इखो गानगोन दख'नाजों गानगोन आं इखो অকমান গোটা গোটাই থৈ দিয়া নেকি বেছি কিবা অভাৰ মেচি হলে বেছি এনেকুৱা হৈ যাব ফুলি যাব গোটা গোটা কৰি থৈ দিয়া कंगनार नावत ভাল লাগে মোৰ কাৰ্লি হেয়াৰ মোৰ লগত হেড কেনেকুৱা ভুটি নিচিনাই দেখাম But now I'm all alone, stuck on the inside. The heart doesn't need a castle, it needs a bridge. Been too scared that I'd unravel. Brick by brick, I built these walls. Now I know that I am strong. Just मादि नुखोथाय मिथिला आङो दायो लकेशनाव थांनानै ड्रेस आप खालामहैनोसै दा खालामथ'ला आरोना बिदिनो थांसै কেনেকুৱা ভাল লাগিল নাজানো আৰু ভাল লাগিছে she look gorgeous with curly hair with Maggie curly hair let's see I just realized I've built walls a mile high to protect my heart. But now I'm all alone, stuck on the inside. The heart doesn't need a castle, it needs a bridge. Been too scared that I'd unravel. Brick by brick, I built these walls. Now I know that I am strong. Just watch me tear them down. I'm gonna tear them down. If it couldn't break your heart, is it really week मोनदों मिथिबायना ओंखाम जायाखैना नै दायो जोङो लकेशनाव मोनफैबाय सनापुरावहाय आरियान वुड्स रिजर्टआव नायलांबाय थादो नोंथांमोना is it really love? If it can't tear you apart, is it really love? Just watch me march towards the battle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this castle. Watch me march. If it couldn't break your heart, is it really love? If it can't tear you apart, is it really love? If it couldn't break your heart, is it really love? If it can't tear you apart, is it really love? I criticized myself for trusting lies. I know I can't hide. गरम मोनजोबदों
cool. Boleh dong nongol. Can you feel? What is this? ये क्या कर रहे हैं? ओमफ्राय नै दायो जोंना मेनेजारा लान्च अर्डार खालामहैदों जोंनि थाखाय ओमफ्राय बेखौ जोंनि सानद्रि मोखाङा सुटखौ लानानै होदोंमोन बेनि थाखाय थेंक इउ सिट Yo. Halo. बल्ले बल्ले Mungkin namanya putih. खालामदो नों गस्लाफोरखौ बिराद गाजा मोनदोंलै आं Nontongan नुनो मोनगोन आरो ना हा नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरो नै लागासिनो नुसिगोन नोंथांमोना खोना ओम नमः शिवाय दावा नोरैसो अ इदिसो बम्बले बिथिं जोंहा सिद्धार्थनि क्ल'ज बा वाइट बिदिनो हारसिंनि सुट सोलिगासिनोमोन ओमफ्राय बेवहायनो नै बेराफारसेथिं जोंना मेनेजारा लोंखुमादों सिरि सिरि नाथायबा बे गेमस्रिनि आखाइनिफ्राय बोरै बारग'नो Ay, bagurumbा मोसानाय साउन्ड मोसानाय मला I just realized I've built walls a mile high to protect my heart, but now I'm all alone, stuck on the inside. The heart doesn't need a castle, it needs a bridge. Been too scared that I'd unravel. Brick by brick, I built these walls. Now I know that I am strong. Just watch me tear them down. I'm gonna tear them down. If it couldn't break your heart, is it really love? If it can't tear you apart, is it really love? Just watch me march towards the battle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this castle. I'm gonna tear down this castle. Watch me march. If it couldn't break your heart, is it really love? Castle. If it can't tear you apart. Engkau sudah dipakai kamu menjak kemana? So नै आंनि नेक्स्ट लुकआ रेडि जाबाय आङो
मोजां जाबानो जाबाय सेन्टारनि आंनि मेथाइया ना मोजां जाबानो जाबाय हेल' खुलुमबाय रायजोफोर खुलुमबाय रायजोफोर गरमाव थैगासिनो ओमफ्राय जोङो खालामनानै Been too scared that I'd unravel. Brick by brick, I built these walls. Now I know that I'm enough. Just watch me tear them down. माबा आंखौ गुन्दी मेरेसखौ कमेन्ट बिलाबा मार थांनिसु माइना निसु दे जलाय दिया कमेन्ट जलाय दिया आरो इटुथ আহিবই नो আহিব ভাই তোর বসন Good. Này cô xong này về việc đi xuống này có trong mình sẽ đã. Oh my goodness. Oh my god, Turula. Oh my god, Turula. What a feeling. Roll. Chicken lage jodi lo na. Oi jere kama. Tamam lagi se boga aru jeans tu no. Tamam mal. आं जानोसै रासियान सालाद ओमफ्राय नै बिसोरना मा दाउ अमा बेम्बु शुट इनिफ्राय बा नानिया তুমি খালা আছে খালা Oh, yep. नोंलाय खोरो Hey, अरुप अ फनत बिजि আছে खोरो आरो सासेनलाय Roh lagu kasih. তুমি নুখোৱা তুমি খোৱা Mau kalau? খালা তোমার ব্লগিং কি হল Mai itu Polisi musa dengan kenal sih. 왜래 지금 뭐 사도 샀어요 니 시던 친구 왜지 장난 오늘 내가 사실 좀 가봐 아이 튀기 사람
ओमफ्राय नै जोंनिया शुटिं बाथाय बेबायदि आरोना माने एसे फिसा फिसा स्टेपफोर दङबा बेखौ माने अन दि स्पटनो माने फोरोङो आरोना लाइक जुदि बिराद मोसानायनि मिउजिक भिडिअ'बाथ' बिदिबाथ' साननै सानथाम सिगां प्रेक्टिस जायो बाट बिदिनो फिसा फिसा स्टेपफोरबा माने लकेसनावनो होयो आरो दिसे देखुन नोंसोर मार मेंबाय नामा बिराद मेंबाय न'आव थांनो लुगैयाखै दे थांनो लुगैयाखै इन्जयबो खालामदों इनभारमेन्टआ बहुत मोजां लाइट्स मोजांनि माने हाजो गेजेराव हाजो गोजौआवसो दङ ना मा होनो थान्दा थान्दा बारहायदों थान्दा हावा नोंखौ मेंथाराखै नामा भिडिअ बानायदो नोंनि इउटुब चेनेलनि Hey guys and Hey guys. Hey guys होनदों माबायानो गैला आंनाव बोलोआनो गैला অলপ স্পেচৰ প্ৰব্লেম হৈ আছে অলপ অলপ তলত কৰচোন তেতিয়া হ'ব মানে দি একদম স্পেচ টাইপে সাইডে এইটো আছে ন Hello guys, welcome to Aboni channel. Abo मोसागासिनो ओंखायनो आङो आब'नि इउटुबनि भिडिअखौ बानायगासिनो ओइना आब' बिजिथार दिनै मोसागासिनो बेनिखायनो आं देखायनो एसे जुम खालामनो अमाथ' जुमबो खालामजाया Hello. Aquamarine dress sense. This is our fourth getup. Ford get up. Mabe din ko mix lang. Color to it to black type of green like but it's okay na. Petly. अच्छा ऑफ प्रोफाइल हेलो बाय Hello. रेडी Oh. रेडी मेंबाय नामा नोंथाङा भिडिअ बानायनानै एकदमबारे मेंजोब्बाय साबियालाय नै आंजोंसो दं यहाँ पे मेरे पास है थैंक यू गावसोर आरामसे मजा लगता है ना नहीं भाई मजा लगता है एक और वो लेते हैं ना वो
बिथांमोना दुगैगासिनो नेनो हालानो बिसोरबो नेनो बासिबायनो दै गुसुआव दुगैना माबायदि मोनदों Iya, gusto nunga. बोरै दुङायानो गवाखै मानों पिकआप जाबाय स' दायो थांनोसै पिकआप दायो जोब्बाय आइलेस आइलेस गलायलाय बेनि सेक्शन वाला मैंने आप क्या लेगा हेलो और दूसरा वाला ट्रांसपेरेंट वाला वाइट दायो दुगैनोसै हाफ वाला ट्रांसपेरेंट बाथरुमाव जुरुला हाबना दङ ये मिला आपको कार वाला मिला है हाँ मोदाय बेसाद मोनदोंलै आंखौ ग्लिटार फुननायनो ग्लिटारा नांला जोब्बायनानै थांनो नागिरो बेफोरनो गासैबो ओरैबायदि मेंबाय आं आयु मोदोम फिसा जाबासो मेंगासिगोन आङो मा होनो मेकआप रिमुभ खालामासै बिदिनो फैबाय आरोना खर'आ नै दाबो गिसि खर' साजोब्बाय थांनानै दुगैहैनोसै फ्रेस जाहैनोसै बा लिपस्टिक आङो ला ला लिपस्टिक रे बाबा थांसिगोन नै थुना थांसै होमबा थांसिगोन Ini